Our Times Now, News Indigenous, Borderland, Rising in Bodo Khorang, Times Notice, Bodosa, Sanjari Khorang. And welcome to our institution, Aham Bwrai Bathou English in the Secondary School. Our Aham Bwrai Bathou English School was established in 2007 and 10th February, and today we are reached the year up to 2024. So from the establishment onwards, we have been hardworking. Our SMC committee members have been hardworking, and our faculty members, including our non-teaching staffs, are also genuinely working for the upliftment of this institution. And myself, the principal, and I'm working hard day and night to give service to our school and uplift the students, and to train the students not only in the education field, but physically, mentally, and other co-curricular activities. So today I'm very happy to announce our students 2023-24. We had 86 number of students appearing for a metric exam, that is the HLC, and among them, 2 of the students got the distinction, 11 star and 67 first division. So it is a proud moment for us. We have been trying hard from earlier, and as I have told that our teaching staffs also, they're working hard, and we thought to open class 11 and 12 from earlier, but it was not possible last year. But this year we are able to open class 11 for the science stream, and today we have started our class, and very lucky that you are visiting our school. Our SMC members, they also have visited our school, and we got our permission. We have opened our Dorpen portal, and very soon our students will be appearing for class 11 and 12 high secondary final, and where we'll have the good result. And we'll train our students in such a way that the student can compete in this technological world. The student will not make any difference among the other good colleges or good institution. We are going to train up to that level that our students will able to complete the JEE, NEET exam and other competitive examination. So I hope that our parents can give, expect good result, a better result from the institution. So we have for the distinction and the star holder student, we have given the free admission, and those who are getting first division, those admitted with the first division, non admission here, we are given 30% discount. So no doubt that whatever the student we are getting, it doesn't matter. But the thing is that we are going to give her quality education, and the student will surely be studying in this institution. They will build up their self-confidence. They will choose their aim, and they will succeed in their future. And thanks to all of you. Thank you. Taniga News Portal channel आङो खुलुमनाय जासिग्रोबाय. दा थारैनो मोनसे आङो गावखौनो गाव गोग्गानाय बायदिसो जागोन बुंनो थाङोबा. बाखनाय लानायसो जागोन, खिन्थु आङो दा जायगानि थाखाय बहुद सिन्था खालामबाय थायो बे फरायनाय फारसेनि फरायनाय बिथिंथिं, बे सोलोंथाइ बिथिङाव. दा जोंनि सिमेन्ट साप्रि ओनसोलाव मोजां हाई सेकेन्डारि नांगौ जायो. दा जों नायल' जल' जोंनि UN एकाडेमि, बे नैबे जोंनि आहम बwrai बाथौ सिनियर सेकेन्डारि स्कुल. दा जोंनाव माने बिजोंनि समस्या गैया. दा बर' मिडियामनि गथ'फोराबो जोंनाव फरायनाय, मानो होनबा साइन्स होनो बुङाथ' नोङो इंलिसावनो फरायखानांसिगोन. ओमफ्राय MILबो जोंनाव दोङो. इतिमध्ये जायफोरा माने एसे उसुबिदा रां रुपानि, हाई सेकेन्डारिसिम फरायनो होननानै साइन्स आयदायाव माबा खालामदो सानना दङ, जों फ्रिनि होना होदो. जोङो स्टार जायफोरा मोनदो, डिस्टिंसन जायफोरा मोनदो, कि फार्स्ट डिभिजनफोराव जों 30% डिसकाउन्ट बिदि होना होदो. आरो सोरबा बायदि अत्यन्त उसुबिदा थाबाबो जों ओरैनो नायनानै माबा मोनसे अमिसन कमिसन गेजेराव जों एडमिसनखौ होनो हागोन आरो. दा थारैनो जोङो जोंनि उद्देश्यआ मा, जे सिमिन हालामाव जोंनि सानजारि नोगोराव माने जिफोर कम्पिटिसन बे हाई सेकेन्डारि लेभेलाव एसे जोबोद खम जानो नुदों आरोखि. जों डक्टर जेसेबां मोननांगौ जों मोननो हायाखै, इन्जिनियार जेसेबां मोननांगौ मोननो हायाखै. मानो होनबा जोंनि फरायसालियाव मेक्सिमाम BPL बेकग्राउन्डनि, गोजानाव बे इन्टिग्रेटेड कर्स बा नोङो एफा लाख थाखा गारनानै थांनानै असम्भब, बा थाङोबाबो उनाव गेजेर ससेयाव नोङो आद्रायैनो गारनो गोनां जायो. दा गथे जों बेफोरबायदि मन्सखौ जों जोंनि सिमिन हालामाव बा जोंनि सानजारिनि हालामाव जों प्रस्तुत खालामदो. जों सानदो, जों नोजोर होदो जे इयुनाव जोंनि बे फरायसालिनिफ्राय माने मोजां माने जोंनि फरायसालिफ्रा JEE हक बा NEET आनजादाव बा गुबुन माबा आयदायाव बा साख्रिफोराव बाहागो लानो हागोन, आरो निश्चय बे जाफुंसारगोन आं मिजिंथियो.
आरो जोङो खस्थ' खालामगोन जोंनि हयथ' जों फेकाल्टि मेम्बारफोरखौ साबजेक्ट फिजिक्स केमिस्ट्रि बाय'लजि मेथामेटिक्स नैथिं बर' एमएल जाहैबाय आसामिसबो जों एमएल लानो हायो अल्टारनेटिभ इंलिसबो लानो हायो आरो आं गावबो माने इंलिसखौ फोरोंगोन आं गाव प्रिन्सिपाल हिसाबै आङो माने इंलिसखौ आं फोरोंगोन कियनो मानोना आङो इंलिसाव गावबो पस्ट ग्रेजुवेट खालामो इंलिस मेजर हल्डार गतिके जोंनि जिथु फोरोंनाय बा जोंनि जिथु साननाय बेयो गाज्रि जानाय नङा आरो मोजां जागोन आरो आं खोथा होयो जायफोरा गावनि गथ'फोरखौ इयाव होनो सानदों होनो हायो आरो मोजां जागोन दा जोङो इतिमध्ये क्लास जागायबाय आरो थारैनो जों 100% जोंनिफ्राय जों जेसेबां जों नाजागोन आरो जों नांगौ जायोबा देवबारबाबो जों क्लास खालामनाय मोनसे माबाखौ लाबोदों माने टारगेटखौ लाबोदों फोरोंगिरिजोंथ' जों सानै जों फोरोंगिरि माबादों आरो गेस्ट टिचारबो जों बाहेरनिफ्राय फिजिक्स आरो केमिस्ट्रिनि सानै लाबोनाय जाबावगोन जों आरो 60सा हायो जोंनि बे फरायसालियाव खिन्थु दा गोदान हिसाबै 60सो जायाखै बिदिनो 20-25सो जाहैगोन बायदि आं मोनदों खिन्थु आङो बेखौ आंनि थाखाय बे स्टुडेन्ट एनरलमेन्टआ खोथा मेटार नङा आंनि थाखाय आङो गथ'फोरखौ क्वालिटि इडुकेसन होनायासो आंनि मेटार बेयो